Madadu. Spang ba gobaw no फाख्रा सिख्रा ओंखारलायबाय आरोना स' वेलकाम टु नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय आंजों दंफायो ओरै हिन्दी मेकार माने जोंनि गेजेराव इंलिश मेकार दं गुटखा मास्टार दं ओमफ्राय दा आंजों लोगोसेआव हिन्दी मेकार दं आरोना खौसे हमनायाव नोंथांमोना बुजिखाबाय माने जों दा मेथाइ लाबाय ओमफ्राय सान्दुं गोसामोन थेवब्लाबो आं हारसिंखाय साथा दंबाबो साथा हमासै आरो ओमफ्राय दिनै ओरैबायदि मोजां भिउ जादोंना माने बुंनानै बुंस'नो हायिफोरबायदि गोसोआव दिनै बिराद गोजोन मोन्दों आरो ओमफ्राय जोङो हाजो सेर सेर थांदों हाजोआबो ओरैबायदि साइज जादों आरोना दिनै अख्रांनि जोमैजों आरो लामाजों आंनि मबाइला बारा मोजां नङाब्लाबो केमेरा मोजां नङाबाबो आङो हानायसिम मोजां भिडिअ मोजां कुवालिटि खालामनो नाजादों दा नाजानि गेजेराव माबायदि जायो नोंथांमोना बेखौ कमेन्टआव खोन्थादो आरोना ओमफ्राय जोङो दा बेयो हाजो आरोना माने जोंनि बे नारजांगुरि नारजां बोराइजों नांजाबनाय हाजो बेयो जोंनि ओमफ्राय ओरैबायदि मोजां स्रो स्रो बार नांदों आरोना बोथोराथ' बिराद गरममोन थेवब्लाबो गरमबाबो जोङो बारा गरम जानाय मोनासै आरोना स' माथो होनबावनो आरोना दिनैनि फिलिंसखौ माबायदि जोंसो मोन्दों ओमफ्राय दा जोङो फाइनालि सफैनानै जोङो जे जायगायाव फैदों बे जायगायाव सफैबाय माने सखाया आरोना बेनो सालाकाथि दलमारानि बे सखा माने सालाकाथियाव जाय बिथांमोना फैखांबाय बिसोरो नुफैखागोन आरोना माने एनटिपिसि होननाय मोनसे जायगा दं बे एनटिपिसिनिफ्राय दै गारहरनाय माने खैला गुन्दै ओरै रेजेक्टखौ गारहरनाय आरोना नैबे पाइप लाइनजों नोंथांमोना लाइन नुदों पाइप नुदों बेजोंनो गारहरो आरोना बाहाय फुख्रि मोननै दं गुवार बायनो जमा खालामफैयो आरोना ओमफ्राय बायनो जोङो गोसोखौ मोजां मोननायनि थाखाय एसे बेरायफैदोंमोन आरोना ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखाबाय बेकग्राउन्ड कालारखौ आरो बेकग्राउन्डआव माबायदि जोमैखौ आं नायदोंमोन जोमैया बिराद मोजां ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायदों आरोना ओमफ्राय माथो होनबावनो आरोना दिनै बुंनानैनो फोजोबनो हायिफोरबायदि जाबाय ओमफ्राय नै जोंनि जोमैया माबायदि जादों बे लामा माने फुख्रि आलि आरोना बेयो लामाबो नङा माने बे सानसे समाव लामा जाहैगोन होनदों आरोना बेनि मानसिफ्रा नैबे आखिथिं नोंथांमोना पाइप लाइन नुदों आरोना बे लाइना माने पाइप लाइन माने मोनबा पाइप दं आरोना ओमफ्राय ओरैबायदि नै मोजां जों माने जिरायनानै मेथाइ जादोंमोन ओमफ्राय मेथाइ जानानै जों बे फुख्रिया बेनो आरोना नै मेथाइआ ओमफ्राय बाहायनो फुख्रि दङ नैबे फुख्रियाव ओरैबायदि मोजां सावगारि नुदों माने बाहायनो गोबां जोंनि बर'फ्रा एलबामफोर गाफैयो माबा सर्ट कमेडिफोर खालामफैयो आरोना बाहायनो गोबां मानसिफोरा शुटिं खालामफैयो आरोना ओमफ्राय बिराद मोजां भिउ फैदों दिनैनि दिनाव जाय लाफ्रामफैयोमोन मोजां ओमफ्राय बे आंनि जानो गोनां जिब आरोना माने दा प्रेजेन्ट जिबा बेनो आरोना दिनै नोंथांमोननि गेजेराव दिन्थिबाय आङो मानो होनना बुङोबा दिन्थियाबाबो जाया ओमफ्राय स' माबायदि बेयो आंनि मेगन आरो आंनि गोसोजों फसायनाय आरोना माथो होनबावनो ओमफ्राय माने ओरैबायदि आरोना आंखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय गोसोमसोमसो आङो गोसोमसोबो साइजबो नङा जामफ्राव दारि खानाय दारि आं सिनजानो हायासै आरोना ओमफ्राय बै साखाथियाव थानाय थबसे हमनाया गामिनि फंबाय आरोना नों गैयाब्ला माब्रै आं थांनानै थानो नैबे हाथाइसालि बुहुमाव बुंरोजे ओमफ्राय माने आङो जिबनावबो बेबायदि नुफेराखैमोन आरोना बेफोरबायदि जोमैया सानाव होथेबा आं बेफोरबायदि नुफेराखैमोन दिनै नुबाय नोंथांमोननोबो आङो बेखौ शेयार खालामबाय आरोना ओरैबायदि आङो नुदों आरो मोजां मोनदों ओमफ्राय जिबा मोजां मोनदों लोगोसे आं जे जायगायाव मोजां मोनदों आरोना दिनैनि भिउखौ नोंथांमोना नुनानै माबायदि मोनदों कमेन्टआव थांनानै
खोन्थाहैदों आरोना नालायबाय आरोना बेनोसै जायगाया सखसखाया बेनो दे एसे इन्ट्रडाक्सन होदो मोननैसो लारा होदोब्रा आसोल नुखायो मानसिखौ लाजियो माने मानसिया ओमफ्राय आंजों फैफादों नै फैदो मोननैसो बुंहरदो ओमफ्राय नैबाय NTBC बङाइगाव नोंथांमोना नुखाबाय आरोना ओमफ्राय बाय माखासे फट' शुट खालामदोंमोन ससेल रिल्स भिडिअ गादोंमोन ओमफ्राय बै साखाथियाव नुदोंना नोंथांमोना जोमै बे जोमैखौ आं नुनानै माने गावनि गोसोआव मोनसे सानदों आरोना माने हाब दिनै आं बिदि जोमै नुदों माने साननि पावारा इसिबां माने होननानै आं बिराद गोसोआव साननायजों उसिफावना माने आंनि गोसोआ गोजोननाय मोनदों आरोना नोंथांमोन दै लोंखावबाय स' बिदिबा दिनै भिडिअआ एसेखिनियावनो जोब्बाय टाटा नुदो आखायाव होलायबावबायसो दिनै भिडिअआ एसेखिनियावनो जोब्बाय मोनालायबाय नोंथांमोन गुबुन मोनसे भिडिअआव फिन लोगो मोनफिन होननानै आसा खालामबाय लोगोसे आं दा गिदिर गिदिर जानाय माने मोसौ होसोनो टाइम जाबाय आरोना मेगनाव खुगायाव एम्फौ हाबगासिनो ओंखायनो आरोना ओमफ्राय स' नोंथांमोना दिनै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब खालामलांदो आरो लोगोसे गोसोआव माबायदि फैदों बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरोना